खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोबोद गुदुं दुंखावनायनि गेजेरावनो रायजोआव मैयानि सानाव दाब दाब जायगायाव गोबां अखा हादों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखाबो बारदों गसाइगावनि राजेन्द्रपुर बहरपुर सिन्द्रिझरा आरो सराइबिल ओनसोलाव अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा बारदों गोबारै बारनाय बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों न' बां दंफां लाइफां गासैखौबो सिलिंखार खालामदों सराइबिल ओनसोलाव गोबारै फैनाय बारहुंखाया न' बांखौ थेर बेथेर खालामदों न'नि थिं बिरखारदों आरो न'नि इन्जुराबो बायग्रबदों जायनि थाखाय थानो न' गैयै जादों गरिब सुबुङा माबोरै न' लुफिननो हागोन बेखौ लानानै खाफालाव आखाइ हमदों आरो बिटिआर सोरखारा जाहाथे मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरदों भुगिनांनाय सुबुङा गसाइगावनि अनगायैबो बाक्सानि सालबारियावबो बारहुंखा गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुनानै लामायाव गोग्लैसिनदों जायजों लामाया बन्द जानानै थानो गोनां जादों आरो मोब्लिब गैयै जादों ओजोंहाय स्मार्ट सिटी गुवाहाटीयावबो अखा हादैजों जादों दैबाना गुवाहाटीनि गीतानगर चानमारी बामुनि मैदान जु रड बेफोराव अखा हादैजों दैबाना जादों बेनि अनगायैबो गोब्राब बारहुंखा बारनायजों गेदेर दंफांफोरा लामा सामायाव बायसिनदों मोब्लिब खुन्थिया गुबोदों जायनि थाखाय गोलाव समसिम मोब्लिब गैयै थासारि जादों स्मार्ट सिटी गुवाहाटी नोगोराव बर' माहारिनि मोनसे गेदेर खहा आसामनि सोलोंथाइ बिफाननि बारग' मन्त्रि थानेश्वर बर'आ रुंसारि जाबाय गुवाहाटी GMCHआव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो फाहामथाय लाबाय थानायनि उनाव मैया GMCHनि ICUआव जोबथा हां लाबाय बिथाङा थानेश्वर बर' बिथाङा रुंसारि जानाय समाव 85 बोसोर बैसोनिमोन बिथाङा आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि जानायजों लोगोसे खाजोनानिबो बारग' मन्त्रिमोन बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे समाव AGP राजखान्थि दोलोनिबो आफादगिरिमोन आरो बर' थुनलाइ आफादावबो गुबुन गुबुन बिबान लानानै समाजनि खामानि मावदोंमोन बिथाङा सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि जानायनि उनावबो बिथाङा सरासनस्रा सुबुंफोर बायदियैनो जिउखौ खुंदोंमोन बिथांनि जिउ गोमानायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे बाय बाहागि गामिनि रायजो राजाफोर आरो दोलो आफादनि दैदेनगिरिफ्राबो दुखु मोननायखौ फोरमायथिदों रुंसारि थानेश्वर बर'नि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बेनि थाखाय गुवाहाटी बाथौफुरियाव गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर' रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा बर' थुनलाइ आफाद आरो गागि नोगोरारिफोराबो बिबारजों मान बावदों बेनि उनाव आसाम मायन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा एसेम्ब्लिनि लांगोनायाव बिबारजों मान बावो आरो गावनि न' रङिया फारसे लाबोनानै समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों बिदाय होयो थानेश्वर बर'खौ रुंसारि थानेश्वर बर'आ थैनायनि सिगां डायबेटिस किडनि प्रब्लेम बायदि बेरामाव गोग्लैदोंमोन होननानै फोरमायथिदों थानेश्वर बर'नि फिसाजोआ 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै हौवासा गथ' बिथाङा फरायसालियाव फुंनि 6 रिंगायाव फैयो बेनि उनाव सानजौफु 12 रिंगासिम क्लास जायो बेनि उनाव 1:30 रिंगासिम स्कुल केम्पासनि सिङावनो टिउसन थायो नाथाय 5 रिंगासिम न' फारसे गिदिंबोफिनाखै उन्दै गथ'साया न' फारसे गिदिंबोफिननायखौ लानानै नखरनिफोरा फरायसालियाव फैनानै सोंफैनायाव फरायसालियाव फैयाखै होननानै फोरमायथिहरदों ओजोंहाय गोमानाय गथ'खौ नागिरनानै हर जादों आरो हालाय हाफाय जानो गोनां जादों बिमा बिफाया उनाव गथ'सानि बिमा बिफा रायजो राजा आरो पुलिसखौ लोगोआव लाफानानै फरायसालियाव नागिरफैदों जेराव गथ'साया फरायसालियाव फैनायखौ CCTV फुटेजाव नुनो मोननाय जादों नाथाय फरायसालिनिफ्राय ओंखारलांफिननायखौ नुनो मोननाय जायाखै बेनिखायनो फरायसालिनि सिङावनो उन्दै गथ'साखौ थानायनि सन्देह खालामनानै गोबां नागिरनायाव उनाव फरायसालिनिनो नालायाव थैनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों उन्दै फरायसाखौ बे जाथाया बिहारनि पाटनानि सिङाव थानाय दिघा ओनसोलाव जानो मोन्दों सोरखारि नङै फरायसालि टाइनि टट एकाडेमियाव जादों बे जाथाया उन्दै गथ'सानि गोथै देहा मोननायखौ लानानै पुलिसा गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला उन्दै गथ'साया गादलिनानै नालायाव गोलैनानै थट गैयै जाग्रोदों नाथाय रावबो नायफिनैलाय अदेबानि देहा फाहामसालि फारसे लांनायनि थाखाय थैनानै थानो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि गोबां नागिरनायनि उनाव सोरांसि 3 रिंगासो समावसो मोननो हादों उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ ओजोंहाय फरायसालिनि सामलायगिरिया जेबो नोजोर लाखिनो थाखाय बेबायदि जाथाया जानो मोननायखौ लानानै रागा जोंदों रायजो राजाफ्रा आरो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा फरायसालियाव अर सावनानै होदों बेनि अनगायैबो दिघा पाटना लामाखौ ब्लक खालामनानै लामायावबो टायार बायदि सावनानै खुद्रिदों दा पुलिसा फरायसालिनि प्रिन्सिपालजों लोगोसे गासै 3खौ एरेस्ट खालामबाय आरो उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय पाटना मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जाबाय फोरमायथिनो गोनांदि थैनाय गथ'सानि बिफानि मुङा शैलेन्द्र राय दासान्दि बिटिआरनि जायगा जायगायाव रायजो राजाफोरनि एखे जेंना
गामि ओनसोलाव दालां गैयिनि थाखाय रायजो राजाफोरनि जेंना आरो सोरखारा दालां बानायनानै होयैनि थाखाय रायजो राजाफ्रा गावसोरनो खस्थ' खालामनानै आरो गावसोरनि रां बाहायनानैनो जायगा जायगा दालां बानायनानै लानो गोनां जादों। गसाइगावनि दुमबाजारावबो गामिनि रायजो राजाफ्रा गावसोरनो दालां बानायनानै लानो गोनां जादों। थांनाय 2012 मायथाइयावनो डगरा रेजिमेन्टनि बानजायनायाव बे दालांखौ लुनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बेनिफ्रायनो दिनैसिमबो बे दालांखौ लुफिननानै होआखै आरो बे लामायानो गुबै लामा। बे लामाजोंनो गोबां सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामो। रायजो राजाफ्रा बे दालांजों थांलाय फैलाय खालामनायनि अनगायैबो हाग्रा बिफानाव मावनाय मावथिफोराबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो। नाथाय सोरखारा दिनैसिमबो बे दालांखौ नायफिनाखै बा बानायनानै होआखै होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। BTechनि गाहाय प्रमद बर' आरो हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथांमोनहा जाहाथे बे दालांखौ बानायनानै होयो बेनि थाखाय खावलायदों रायजो राजाफ्रा। मस्जिद सिफायनानै मन्दिर बानायनो थाखाय बिजेपिनो मोन 400 मासि नांगौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दासान्दि जि बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगासिनो दं बेखौ लानानै अखिल गगৈ बिथांनि सोंखारिनाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लकसभा बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन रायजोफ्राव थांनानै धोरोमखौ लानानै जि फोसावदिं मेल खुंदों बे लाजिनांथाव होननानै बुंथियो अखिल गगैया। जेरै कृष्ण जन्मभूमियाव मन्दिर लुनो थाखाय पाकिस्तान अकुपाइड काश्मीरखौ लानो थाखाय मस्जिद सिफायनानै मन्दिर लुनो थाखाय बिजेपिनो 400 मासि नांगौ होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। नाथाय गोबां फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय बेकार जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय हादरनि जौगानायनि थाखाय बिजेपिनो 400 मासि नांगौ होननानै बुङाखै होननानै बुंथियो अखिल गगैया। जाय समाव बेसेन बांनायखौ लानानै रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जादों बेनि अनगायैबो गोबां खाजोना लानाय फरायनायखौ ससेयावनो गारनायनि सुबुं अनजिमायाबो आसामावनो गोबां। बेनि अनगायैबो बेकार जेंना, सावस्रिनि बेलायावबो हस्पिटाल गैया, हस्पिटाल दंब्ला डक्टर गैया, इकुइपमेन्ट गैया। बेफोरनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 400 मासि नांगौ होननानै बुङाखै। नाथाय मन्दिर लुनो थाखायसो 400 मासि नांगौ होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों। जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो अखिल गगैया। बिथांनि बेफोरबायदि बुंनाया संबिजितनि हेंथा। जुदि बिथाङा धोरोम खालामनोब्ला गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनानै मन्दिराव फुजा खालाम होननानैबो बुंथियो। लोगोसे संबिजितनि मासियाव जिरायनानै बेफोरबायदि बुंनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ होननानैबो बुंथियो अखिल गगैया। दिनै 18 मे बर' बिजों सान। दिनैनि सानावनो बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसनजेननाय जादोंमोन। थांनाय 1963 मायथाइनि 18 मेआव बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै गिबियै फोसावजेननाय जादोंमोन। बे साननिफ्रायनो दिनैसिमबो 18 मेखौ बर' बिजों सान हिसाबै फालिबोदों। बिटिआर हालामनि सिङाव थानाय गासैबो सोलोंथाइ फसंथानफोर, सोरखारि आरो सोरखारि नङै मावखुलिफोरावबो जाहाथे दिनैनि सानखौ गाजा गोमजायै फालियो बेनि थाखायबो बिटिआर सोरखारनिफ्राय बिथोन फोसावदों। नोंथांनि इसिङाव मा मा रोखोमनि मस्लाफोर दङ? मस्ला बाहायनायाव नोंथाङाबो सांग्रां जा। मानोना मस्ला बाहायनायजोंनो नोंथांनि नखरावबो केन्सार बेराम जानो हागौ। भारताव दिहुनजानाय एभारेस्ट आरो MTech कम्पानिनि माखासे मस्लाफोरखौ हंकं आरो सिंगापुराव बेन खालामखांनायनि उनाव नेपाल हादरावबो बेन खालामबाय। नेपालनि कन्ट्रल अफ फुड टेक्न'लजि एन्ड क्वालिटि कन्ट्रला एभारेस्ट आरो MTech कम्पानिजों दिहुनजानाय माखासे मस्लाफोरखौ टेस्ट खालामनायनि उनावनो नेपाल हादरावबो बेन खालामनो थाखाय फोसावबाय। टेस्ट खालामनायाव मोननाय बायदिब्ला एभारेस्ट आरो MTech कम्पानिनि मस्लाफोराव इथाइलिन मोननाय जादों। जाय इथाइलिनखौ एम्फौ बुथारनाय, बिजानु बुथारनाय बायदिफोराव बाहायनाय जायो आरो जाग्रा आदाराव गोबां बिबांनि इथाइलिन मोनोबा बेजोंबो केन्सार जायो। बेनिखायनो नेपाल हादरावबो एभारेस्ट आरो MTech कम्पानिजों दिहुनजानाय मस्लाफोरखौ बेन खालामबाय। नोंथाङाबो दै बाज्रुम बा वाटारफलाव दुगैनो मोजां मोनोना? नोंथाङा माब्लाबा सानफेरदों ने दै बाज्रुमाव दुगैफुबाय थानाय समावनो हरखाबै हाजोनिफ्राय दै फैगोन होननानै आरो लोमसाव फैगोन होननानै? जुदि नोंथाङा बेबायदि सानाखैब्ला बेखौ मिथिनानै लानाया गाहामदि बेबायदिबो जानो हागौ। मानोना बेबायदि एखे जाथायानो जादों मोनसे मुंदांखा दै बाज्रुमाव। तामिलनाडुनि तेनकासी जिल्लानि सिङाव थानाय अल्ड करतालां दै बाज्रुम, जेराव गोबां दावबायारिफ्रा दुगैहैनानै रंजानायखौ लायो, बेयावनो जादों बे गिथावना जाथाया। गोबां दावबायारिफ्रा दै बाज्रुमाव दुगैनानै रंजाफुबाय थानाय समावनो हरखाबै हाजोनिफ्राय दै फैदों आरो दैबाना खालामफैदों। हाजोनि दै फैनाय लोगो लोगोनो दावबायारिफ्रा जाय जेरै हागौ एरै गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय दैनिफ्राय ओंखारबोनो नाजादों आरो बिथांमोननि जिउखौ रैखा खालामनो थाखाय पुलिस प्रशासनजों लोगोसे गलादारफोराबो मदद होदोंमोन। नाथाय बे जाथायाव 17 बोसोर बैसोनि अश्विन मुंनि सासे थाखो 10आव फरायनाय लाइमोना दैजों बुखारलांजानो गोनां जादों। उनाव गोबां नागिरनायनि उनाव बिथांनि गोथै देहाखौ 500 मिटार गोजानाव मोनहैनो हादों। बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। फैगौ 21 मेसिम
रायजोनि दाब दाब जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारगोननिबो सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना बेनि मादाव कक्राझार चिरां बाक्सा बरपेटा बङाइगाव बेफोर जिल्लाफोरावबो दिनै आरो गाबोननि सानाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा फैगोननिबो सांग्रांथि होदों बेफोर जिल्लानि मादावनो बाक्सा आरो बरपेटा जिल्लायाव 20 मेयावबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय तामुलपुर जिल्लायाव 18, 19, 20 आरो 21 बे गासै सानब्रैयावनो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनो हानाय बारहुंखा फैगोननिबो सांग्रांथि होदों ओजोंहाय उदालगुरि जिल्लायावबो दिनैनिफ्राय जागायजेननानै 21 मेसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बांसिनै जरहाट माजुलि शिबसागर चराइदेव डिब्रुगड़ तिनसुकिया डिमा हासाव काछार बेफोर जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों दिनैनिफ्राय जागायजेननानै फैगौ 21 मेसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों अदेबानि बेफोर जिल्लाफोराव थाद'नाय गैयालासे अखा हानायजों लोगोसे बारहुंखा फैगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा बे मे दानसिमल' थागोन अफारा मोजाङै मिथिबावनोब्ला 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों